नै जोंहानि फान्थाव बागान बैयाव लाफा दं हौहाय लाफा दं लाफा खानोसै लाफा खाखांनानै मुला बिबार खानायसै ओमफ्रायो ओंखाम ओंख्रि संनोसै ओमफ्रायो गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि गोदान बोसोरखौ बरायनायनि गिर्जा हाबहैनायसै मोना जि जादों जि मोजां जाखादों मुलि बागान आलुआ नै जि मोजां मोजां जाखादों नै ओरैहरलाय आइजारौ ओरैहरलाय बोराया बेसेबां मोनखो मा हादों ओरैहरलाय बा मा खालामहैगोन बेलाय बाहागो जाहैगोन Oh my god चलो शुरू करते हैं अभी सब्जी काटने का बैसोमखोर हाजोआ आं जाबाय बर' सिखोला संनाय खावनाय मावनाय दांनाय गायनाय फुनाय मैगं खानाय गासैयावबो आंलाय आखा फाखाखा